Naik kenapa dia kemarin tuh naik nih? Gila sudah. Nah logoफोर जों सफैलायबाय दिनै मोनसे हाखराव होनलाय मोनसे फुख्रियाव फैदों आङो लोगोफोर माबा हिलांसि खानो होनना फैदों ओइ दै खाथि खाथिनिखौ नाय दिनै जों हिलांसि जागोन आरो ना लोगोफोर नै इयाव हिलांसि दोङो हिलांसि लोगोफोर इयाव हिलांसि खानो नागिरदों ओइनो ओइ साफा साफा खानो इखो जिं जिंनिखो हिलांसि खानो नागिरदों लोगोफोर आंनि लोगोआ खागोन आङो बोरियाव थानानै नायबाय थागोन मबाइल बुख्रा नामा गोबावनि उनाव दिनैसो जानो फैलायबाय जोङो मा होनो लायनिखौ मा होनोमोन हेलांसि ना मा होनो लोगोफोर हेलांसि खानो फैदोंनो लोगोआ हाबबाय दा हेलांसि खादो लोगोफोर जोङो माने सब बोथोराव जायखि जाया जेखौनो मेखौनो जालाबायो लोगोफोर नै जाय जाय मैगं हाग्रानि मैगं बुथुमना जानो हिनजाव नांगौ जों गामिनिखौला लोगोफोर जों देन्जार जाखायो होनलाय खागासिनो लोगोआ खाबाय दं आंना भिडिअ'आव लोगोफोर इन्ट्र' सिन्ट्र' होनाय गैया इन्ट्र' खुगाजोंसो होनाय जायोना मानसिफोरनिया हेल' गाइस खुलुमबाय माबाबाय बरायबाय होनलायनाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय होनलायबाबो एख' बरायनायखौनो मोना जोङो ना खुगादोल'सो होनबाय एख' गोजोना ना लोगोफोर ओंखायनो इन्ट्र' सिन्ट्र' गैया आंना डाइरेक्ट ओरैनो होखायो आं गोजोननो सानदों दै गोनांसो लोगोफोर दै गोनांनि हेलांसिया बिराद आराम जायो बेनि थाखायनो दै गोनाङाव खानो फैबाय आरो ना लोगोफोर नै बोरियाव थानानै डाइलग मारिबाय थादो र' खायाखै खाना होन र' लोगोआ दाना हामा मोनगोन बबा आंबो खाना होनदे लोगोफोर दसे नङाबा लोगो हामा मोनगोन आंखौ नै लोगोफोर हेलांसिया माने बिलाइखौ जाया जोङो थाराखौसो जायो ना मा बिलाइखौ जाया जोङो थाराखौसो जायो मा होनो थारायाव बिजौआव बिलाइ दोनबाबो एसे गोखा जायोना ओंखायनो जों बिलाइखौ जाया गारखाजोबो थाराखौसो जायो नै बारा गोरा जायाखै माबा जायाखै गुरै जायाखै नै दैनि नालाय दै गैया नालाय दैया एसे खमनो जों बोरिनिसो खादो नालाय बाहाय ओंखायनो एसे रागथि जादों आरो ना नै बिलाइयालाय मार साफा जायो ओमफ्रायो माबाया नै देन्थाया माने एसे रागथि आरो नै मोदोमसोयो लोगोफोर मार गोथाव मोदोमखायो आरो साननैसो बावबा लोगोफोर जोङो बैसागो जोंनिया थारमाने बैसागो बायागौमानि बैसागोनि थान फुजा ना मा होनो इयो जोबागौमानि जों दिंखिया मोनजाया नै दिंखियाबो आरामथार जाना दं दिंखियाखौबो खागोन आरो जोङो जों सब मैगंखौनो जायो आरोना थास' आथिं थास' बिबार जों गासैखौबो जायो लोगोफोर जोंखौ रायख' साननाङा दे जों बायना जाया मानो बायना जानो आखाइ आथिं थानानैलाय ना आखायानो दोङो एफा बोलो गोरा आथिङानो दोङो ना मावना जानो हानाय थाबायनो हानाय आथिं दोङो मानो जोंलाय मानो बायना जानोसै होनलाय बेफारिफोरनो फैसा होआ जोङो निजिनो खाना जायो जोङो खायसेफोरा गियोना हाग्रा बंग्रा ओंखारलांनो जों गिया लोगोफोर देन्जारसखा जोङो बोलो गोरा गोजा जोङो होनलाय फिसासो जानो हागौ मानसिफ्रा मेजेम गैयिसो जानो हागौ देन्जार लोगोफोर जोङो मानिनांगोन आरो जोंनि मैगं खानायखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो जों मा खाना जायो मा मावो नुलांबाय थागोन नोंथांमोना बैसागोनि थान फुजा बायबा माने थान फुजा बायिनि सिगां जोंनिया दिंखिया मोनजाया बेनि थाखायनो जों दिंखिया खायाखै दिंखियाबो मार साफा जाना दोङो इनियाव दिंखियाखौबो जों देनां खागोन लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थिनो र' दिंखियाखौ दानना होना जि साफा जाखादों नै लोगोफोर नै दिंखिया लोगोफोर नै दिंखिया नै बेफोरखौनो खागोन जोङो देनां साफा जादों लोगोफोरनो जि साफा जाखादों इनो एसेबां मोजां जाखादों नै जि आयु मोनजानायबा खासिगौमोन जोङो ना बिमा मोनजाथ'वा जाहैबायना माने थान फुजाखौ बैसागोनि सिगां माबा थारनायखौ सोरबा गारजा गारनाय होनो सोरबा दो गारनाय होनो सोरबा थान फुजा होनो मा होनो सोरबा भग जानाय होनो लोगोफोर जोंनिखि थान फुजा होनो आरोना बे थान फुजाया जोबबासो जोंनिया दिंखिया मोनजायो मानो होनबा थान फुजायाव जोंना दिंखियाखौ बावो आरोना ओमफ्राय बेखौ भग सङो जोंनिया ओमफ्राय बे भगखौ जाखांबासो जों न' दिंखिया जानो मोनो बेनि थाखायनो जों दा दिंखिया मोनजाथ'वा बेनिखायनो जों खायाखै लोगोफोर उनाव खासिगोन जोङो खाबा मोनजालांबाय थासिगोन नै लोगोआ माबा खाबाय दं हेलांसि हेलांसि खाबाय दं नै लोगोफोर आरो माबा नाबो दांग्रोमबाय खोमा ना दांग्रोमनाय बायदि नुदों ना सब बोथोरावनो जि मैगं मोनो बेखौनो जानांगौ लोगोफोर होमबासो मानसिया मोजाङै थायो मानसिफोरा फिसाबाबो देहाफोरा मोजाङै थायो मैगं गोथां हाग्रानि मैगं जाबासो नागिर जाबा होनलाय
नै लोगोफोर जों खाखांबाय थांसै नै सेपलाกันजों दायो थांसै लोगोफोर खाखांबाय लोगो खाखांबाय नै मैगं सुन्दरगान नै दोंसे मोजां मोनखोमा नै बादि बोरिनिसो बोरिनिया गोथाव नङा फैबाय जोङो लोगोफोर थांसै फिस्ला जाबाय नामा सेन्देलालाय नै लामायाबो देनजारथार लोगोफोर नै दलं गोजौथारदों खिजाय नै मानसिफोर थांदो नै सेंग्रा फिसाफोर थांदो पाहार गाखोदो नै लोगोआ अभार ब्रिज जायो नै आथिं सुनि आथिं नै जानो दंखला लोगोफोर आथिं सुदो दंखलाव 50 थाखानि सेन्देल बेखौनो गाननो मोनदों रंजानोलाय जों दा हेलांसिखौ सायनो नागिरदों नै लोगोफोर सायनोसै आरो दायो जोङो हेलांसि सायनोसै बेफोरखौनो मावना थानोसै जोङो लोगोफोर खामानि गैया नै जाना न'आबो ओंखारजोबाखै दाबो बुख्रा न' नै हेलांसिया माबायदि सायो नै दे साय माथो सिफायबाय जायो इमान साफाखौनो लोगोफोर मैगंखौ इदि सायो आरो ना हेलांसिखौ आखाइजों खेबस'नांगौ मोनसे होनलायनोसै आथिंजों नङा दे होनलायनोसै आथिंजों नङा दे लोगोफोर आखाइजोंसो खेबस'नांगौ नै लोगोआ सायग्रोबायानो आंबो सायनोसै नै हिन्जावफोरा मैगं खानो फैदो हे मा हिन्जावफोरा मैगं खानो फैदोहाय हिन्जावफोरा मैगं खानो फैदों नै लारि लुरि माबालाय सोरखारिया सिगां खदाय मैगं जायो नोंसोर रायख' गोजा मैगं खानो थांदों जोङो लोगोफोर नै माखासे मानि मानसिफोरा दिनैबो बेसर मैगं खागोन आरो जोङो ना जोंबो खानो फैदों जाहानि बारिनिखौ खाजोब्बाय नोंसोरो लोगोफोर जि बुरजा खाखादों इनो मानसिफोरा देनजार खाखादों माने बेसर मैगं जोंनि खैनिया बिराद खाना जायो आरो ना नैखिबो ना ओइखिबो जेखि मेखि लोगोफोर देनजार हिन्जावफोर गोजा ज्राव खागासिनो नै आरो थांगासिनो जोङो नैखि मा बुस्थु इयो बेखर होमबा मालाय जाय जेरै हागो खाबायानो लोगोफोर खागासिनो हिन्जावफोरखौ नाय जि बुरजा खायोनो आरो फैबावदोसै लारि जेखै नायो इखिनि हिन्जावफोर गोजा नाय लोगोफोर नाय हे जोंखौसो खाजोबनाय होनबाय नायनाय बेसर मैगङा मार दोनखायो नै बेसेबा बेसर मैगं थिखांबाय थागोन मासथाय नोंसोरखौ ना दाखालि जाखांखाबाय आं जानो आंगायबाय नै जेखै मेखै हिन्जावफोर गोजा ज्राव खानोसैलै आंहाबो दसे खागासिनो नै बेसर मैगङा हिन्जावफोरा नै जेखै मेखै लारि खादो नोंबो खाद' सोरनि गामिखि मैगं बिदि खानानै जायो लोगोफोर नाय जों गामिनिया देनजार खाना जाखायो नै जेखै नाय एखैनो हिन्जावफोर गोजा नै लोगोफोर नायलांनो हागोन बिथांमोना नै मालाय आइया जि गोसो होना खादो हाग्रा बारियाव नै बोरथिं खाब्रा नै खि गिदिर दङ नै लथ्र' नाय सोरनिया बेसे बुरजा जाखो बाजैनिया नायनि मा मालाय नै बाजैनिया मालाय नै नोंनिखौ नायनि माने भिडिअ बानायबानो मानसिफोरा फैसाया बेसे हाबगोन होनना सोङो लोगोफोर देनजार गोजा इसोरो नै दुब्लिखौनो बेंखनजोबना लाखादो टावार सिङावसो आरोना खानाय माने बोदो खोमा खानाया बाजैनिखौ नायनि बोआखै दस' नै गावदांथार नाय उन्दुना फैदों बोरै नुदों नायनि मासे गावदां गोजा होनलाय हारसिं उन्दुदों नामालाय हारसिंसो उन्दुदों इयो इमान दुखु जाना फैदों हारसिं उन्दुनानै गैलालै इसोरजों मालाय आइया टेप खादों नै बोरमा अरस'नाय बायदि टेप नै बासि खाखादां हाग्रा लायाखैहाय आंहा बासि मा फै थांसै फैदो बारा जानाङा फै दायो फैदो नोंसोरो दायो फै दिनै जों थांसै बाय
हिन्जावफोरा खागासिनो जों थांग्रोनोसै दा जों थांसै थाथ'र' दायो जों थांनोसै नै बिमायाबो नै खादों दख्लासे लामायानो लोगोफोर हेलांसिबो खाखांबाय बेसरबो खाखांबाय लोगोफोर जों दिनै मोननै मोनथाम मैगं जानानै दा हराव मोदोम ओंखारना थाबसै बोरमा लांफैदो लोगोफोर हेलांसि खाखांनानै जों सानैजों हेलांसि खाखांनानै ओमफ्राय दा हिन्जावफोरजों दसे ओरैनो बेसर मैगं खाना फैबाय आरो दा बोरमा लांफैबाय आङो नै बोरमाया नै लोगोफोर आंखौ नेनानै दोंबाय थाखायोमोन नै आसोला दाना थांसै आङो मोनाबायबो ना मैगं खाखांना फैनानै ड्रेस चेन्ज खालामलायनानै बोरमा लांफैदों लोगोफोर बोरमा लांनानै थांसै दा जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लोगोफोर नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम गोदाननि फैनायफोरा साबसक्राइब खालाम लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय बोरमाया खारबाय नै